Especially unique and unusual quality. माबादि मोनखो दिनैहाय धिरबिलाव मोजां मोनबाय बिरादनो Hello guys, खुलुमबाय बयखौबो. Welcome to my Practical Basumatary YouTube channel. This is Practical Basumatary. दा आङो नै क'क्राझार फैदों. नैबे गौरां खाथियाव दै गुदुं गारफैबाय आरोखि. I have thrown my toxin here in गौरां area. आङो नैबाव क'क्राझार फैब्लाथाय नैबे गौराङाव दै गुदुं गारो. औ क'क्राझार टाउन सिटि हाबनायनि सिगां आरोखि आं जायगाखौ खोन्थानि दिनै बे जाहैबाय गसाइगावनिफ्राय फैनाय लामा बै साल बागान बारग्रोमोना नोरै गौरां जाहैबाय बैनो गौरां नै आंना लेम्बरगिनिया नै बेयाव डेन्जार मोजां आरोखि दै गुदुं गारनो बिराद मोजां ओरैबो लामा थाङो हरै गौरां दै जइन जाहैबाय बे पार्कजों ओमफ्राय नै बावहाय आरोखि ओरै बै नै साल बागान बारग्रोमोना बे गौरां पार्कआ नै दाबो गैया माथो मानसिया बेलासियावसो जायो बेलासियाव हले जायो आरोखि 12थानि उनाव दा फुंना ओंखायनो गैया गैया दाबो रावबो सासेबो फैजेना हनै दा 12थानि उनावसो फैगोन ओइ जे गौरां दै मोनबाय नै रायजोफोर समायना गौरां दैसा बड'लेण्डनि बिखानि गेजेरजों बोहैलांनाय गौरां दैसा साइसिन जाथारबाय मालाय गस्ला बहा बायाब्रा गस्लाया मिथिलाहाय बहा बायामोनथाय आङो साइसथ' गोबाव जाबाय थांनाय बोसोरनिनो ओमफ्राय गानगासिनो आं दाबो बरिया नुयो National Institute of Electronics and Information Technology Guwahati Kendra K Kokrajhar Vistar Kendra बेयाव जागायजेननाय बिगिनिं शुट लानोसै आरोखि কি ভাই কত 10 টাকা 10 টিয়া বাপরে এতগুলো আমি নিতে পারবো এই যে এক পিস খেয়ে যাচ্ছো এই যে ধরো ধরো नै हाजो सेर सेर समायना मिथिंगानि बिखायाव दिरिबिल रायजोफोर फैबाय देरबिल ना दिरिबिल बारा बुजिलायलाङा आङो औ नै दैया नावा हनै आरामसे गाखोदो बेरायदो नै जालमुरि एसे जानोसै मिक्सार हाजो स्राय स्राय हाजोआ स्राय स्राय नङा सरि सारि सारि हाजो हनै Salut guru. We are boarding now in the board now. I will be getting in the deep water in Derville. It's a very beautiful rivulet here in Derville. So you come guys and visit once in your life. It's a very fantastic place. There mountain hills and this rivulet. This समायना मिथिंगा बिखायाव देरबिलनि हाजो सेर सेर देरबिलोआव लैथोनि गेजेराव लैथो नङालै सरि मा होननांगौ बिदिखौ बिलो oh how good how pleasant it is in Derville I'm very glad today by boarding this boat नै बिदिखौ गाखोफेराखै आङो 6 जन मानि दे मालाबा जावफैफिनसै दे जानुवारियाव I love Derville दिनैसो रिटेनखौ नुबाय लिरनायखौ माने धिरबिलसो धिरबिल दिरिबिल नङा धिरबिल साननायनि लैथोआव जेब्ला गबयो होमब्ला आगोर मोनै जायोब्ला एसे लोगोफोरजों बेरायनांगौ रंजानांगौ आरोखि नाथाय लिमिटआव थानांगौ नङाब्ला दिगदार जागोन जिबना Life is very precious, guys. So you should know how to become precious and special in the world. Life खौ जोंनो इसोरा ओरैबायदि हरदों स्पेशल आरोखि नाथाय जों स्पेशल नङा जेब्ला जों जोंनि गोरबो बिखाजों स्पेशलै नाजायो खस्थ' खालामो होमब्ला जों स्पेशल जागोन आरोखि इसोरा जोंखौ स्पेशलसो बानायना हरदों बे दुनियाव Especially unique and unusual quality बिदि आरोखि
बे मोनसे एखेबारे गुबुनजों रुजुजायै मोनसे क्वालिटि इउजुवेल नङाला इउजुवेल नङा आरोखि बिदि जेब्ला नोङो गुबुनजों रुजुजायै मोनसे क्वालिटि गोनां मानसि जायो होमब्ला नोंखौ स्पेसियेल होनजाबाय आरोखि so we should try our level best to become special in our life औ बायदिसिना होननो गोसो जायोलै गाइससो मोनलायलाङो नामा सोरबा सोरबा anyway don't mind गासैनि जिबनाव मोनसेल' साननाय दं जों मा रोखोम मोजाङै थांना थानो हायो स्टेन्डार्ड लेभेलजों गारि मथरजों बिल्डिं न'जों थाखा फैसाजों महर मुस्रिजों रायजो जानाय बा जोबनायाव गासैबो रायलायै बे साक्सेसनि बाथ्रायानो थाङो आरोखि दा बेनो आरोखि आंनि साननाया जेन' बे जोंनि बर' रायजो रायजाफोर आरो गासै जोंनि बे हालामाव जेसेबांनाखि मानसिफोर दङ जेन' रावबो रसा नाङा औ बेनो आरोखि रसा नांनो नाङा आरोखि जेन' बयबो मावनानै जानो रोङो मावैया दाजाथोंबो होननाय बाथ्रा दं आरोखि जायहा मावनो रोङा बियो जानोबो नाङा हिसाबाव बेनिखायनो we should know how to work if we know how to eat then we should know how to work जोङो जुदि जानायखौ मा रोखोम जानांगौ बेखौ रोंदोंब्ला जोङो मावनायखौ खामायनायखौ मा रोखोम खामायनांगौ मा रोखोम मावनांगौ बेखौबो जों रोंथारनांगोन बिदि आरोखि मानोना जोंनि बिमा बिफाया जोंखौ थैजासिम जाहोलांनाय नङा जोंबो बिफा जागोन जोंबो बिमा जागोन दा जेनेरेसन टु जेनेरेसन बेनिखायनो जोङो मा रोखोम मावनानै खामायनांगौ जों बेयाव गोसो होहाबनांगौ जोङो सोरखौबा डाउन खालामनायाव गोसो होयो जोङो सोरजोंबा नांलायनाय बुलायनायाव गोसो होयो जोङो सोरखौबा बखिनायाव गोसो होयो जोङो सोरखौबा लाजि फोनांनायाव गोसो होयो जोङो सोरखौबा मेगन सानायाव गोसो होयो नाथाय मा रोखोम खामायनांगौ मा रोखोम रां आरजिनांगौ इनकाम सर्स दिहुननांगौ बेखौ जोङो खम गोसो होयो दा जोङो साननि लार्स्ट थिं जों बबाव गोसो होहाबनानै दङ ओरैनो बेखाराव ना नांलायनायाव ना खमलायनायाव ना रायखोमानायाव ना सोरखौबा मेगन सानायाव जोंनि नाजानाय आरो सिमाङा खामायनायाव गुबुननि मोजां मावनायाव बेस्थ' जानांगोन आरोखि मानसि हिसाबै आंबो जानांगोन आंथ' पारफेक्ट नङा I'm also not perfect in the world I'm trying my level best to do for the welfare of others yeah I have been trying I'm also not perfect जाय गार्लफ्रेन्डआ नोंनि जिउनि थांखियाव सापर्ट गैया जाय गार्लफ्रेन्डआ मोनसे नोंजों न'खर दानायनि मोनसे गोथौ खोथाखौ साननो रोङा बे गार्लफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामनांगौ आरो जाय बयफ्रेन्डआ जाय हौवाया नोंनि जिउखौ लानानै न'खर दानायनि फिसा फिसौ खांनायनि न'खर सालायनायनि खोथाखौ साननो रोङा बे बयफ्रेन्डखौ नागारनांगौ आरोखि नङाला बिपद जागोन जिउआ जोबनायाव दुखुनि अनगा जेबो थाहैनाय नङा बिनिखायनो बेखाराव बारा गोसो होनो नाङा मा रोखोम स्पेसियेल जानांगौ मा रोखोम थाखा खामायनांगौ मा रोखोम नाजानांगौ बेयावल' जोङो बेस्थ' जानांगोन we should be busy in working मोनसे खोथाखौ गोसोखां जेब्ला मानसिफ्रा 21 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिमनि गेजेराव थाहैयोना गोबांथार सेल्फिशनि साननाया सफैयो आरोखि बे समाव बांसिन गावनिखौल' सानग्रा जायो आरोखि 20-21 बोसोर हरै बारलाङोबा 20-21 बोसोर हरै बारलाङोब्ला मानसि जाथिया गावनि खोथाखौल' बांसिन सानग्रा जायो आरोखि अके बिनि थाखायनो जों जोबोर हुसियार जानो गोनां जायनि जाउनाव 7 बोसोर 8 बोसोर 10 बोसोर जानाय बयफ्रेन्डखौ नागारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैदों जायनि जाउनाव 7-8 बोसोर रिलेशनशिपआव थाबोनाय सिख्लासाखौ नागारनानै गुबुन हिनजावजों बेरायहैदों गुबुन हिनजाव हाबा खालामदों मानो जोङो गोबां सेल्फिश जायो आरोखि सेल्फिश माने माखौ होनो गावनि मोजांखौल' सानैग्रा औ बिदि जायो आरोखि गोबां सिख्लाफ्रा 10 बोसोर 8 बोसोर 5 बोसोर रिलेशनशिपआव दंमोन गोबां सिख्लाफ्रा गारजादों गोबां सेंग्राफ्राबो 6-7 बोसोर रिलेशनशिपआव थालायनाय सेंग्राफ्राबो गारजादों 2-3 बोसोरखौथ' बाद होदो अनेक गारलायबाय दा बिदि आरोखि जेब्ला बैसो जालाङो होमब्ला मोनसे खोथाखौल' सानो आं मा रोखोम थाखा खामायगोन आं मा रोखोम न'खरखौ सालायनो हागोन बिदि आरोखि दा ओंखायनो
एथ' गोथौ गोसोथोलायनानै लाब गैया बे बैसोआव औ जुदि थाखा थायो जुदि फैसा थायो गोबां मानसिफ्रा बुङो जुदि नोंनाव थाखा थायो गारि थायो न' मोजां थायो 2 मिनिटावनो गोसोथोलायनाया जायोनो बैसोजों खोथा गैया दे हाब्रु गाब्र'हैदो लिटारफोरनि जिरायनायदां दा बालि आंखौ ना बोरैबा सिखाव नुयो माबायदि मोनखो दिनैहाय दिरबिलाव मोजां मोनबाय बिरादनो हेभि जोबनोसै ना जोबनोसै सुदाबो मोजाङै मोजां जोंना थांगासिनो दं बेनि थाखायनो अके गोदान बोसोरनि एसे हामलायनाय जासिहरदो दा गोदान बोसोरनि गासैनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय नमस्कार बयनिबो थाखाय 2025 बे इयाराव मोजाङै मोजां थाङो थांनाय बोसोर बायदिनो थ' आरो बिनिफ्राय साबसिन थ' बेखौनो आसा खालामबाय बाय गोजोन्थों हिन्जाव मोजां मोनथों सेल्फि लानि फै हेपि निउ इयार सं 2024-25 नि थाखाय जोंना आदाया प्रडिउसार मालिक आदा नायलायदो लोगोफोर सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शनाव हंगारनाय जागोन खै थारिखआव हंगारगोन ओरैनो 28 थारिख डिसेम्बरावनो नैबे 28आवनो हंगारगोन सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शन औ थांना नै ओंखाम जानो जिरायफैबाय गोथाव जानोसै अनला दाउजों ना लकेलजों ना मा होनो अमा खाजि दालि ओरै लाब्रा ओरै सालाद ओरै नारजि अमा नै आदायाबो मावबाय गोथाव दा आदा ना औ हेभि होदो गनायसो दे जय हो